अब तो बरकनी थांनाय जे मासनि 3 तारिखसिम जत साइमाना जे दुई जे स्प्लिटिं मानी जे प्रेसिडेंट पोस्ट नुति स्प्लिटिं मानी बरक प्रेसिडेंट बरक क्लेम खालायका चिनी सारिनसिनो बुनो प्रेसिडेंट नै ताबक निजन IPFT नि प्रेसिडेंट नै बुनो ताबक सामखाय दङ गाय सिनि सारमेबा तो प्रेसिडेंट खिख्लाय रिजाखा गाय तोरो तो दुई बाग नङै थांका गाय सुदु बरक नि लिदानि बिसिंते सारा त्रिपुरानि सारा डिविजननि जत दुई बाग गाय ताब दुई बाग बिसिङो तो जत आगिने कग रिजाक जे जों थानसा मारियो जों याप्रि सेलायनाय हिने गाय जत जों तो बार बार कग रि फायजाक कायसाब्रनो कग रि माने बिसिंते बार बार जों थगाय मिया के आबुनो तैनो जों डिसिसन खालामनानै पार्टी बिसिं जुदि जाजा कांगाय जों ताइगसा याप्रि सेनाय मथाब गायसा याप्रि सेनाय यूनिफिकेशन खायनानि बागैनो कक सालायजा का आबुनो प्रपोजल तो माने बिसिं दिसे स्प्लिटिं ओइ थां गाय ताबो जे कक रिजानो जुदि जों दुगारना मुसुलिया जों बवागुरना बार बार दुगारना मुसुलिया हनै जे वानसक तंनाय रं गाय जों मथागो थाङै बराबाय जों गोदालै सामख्लायसिनाय आ जुदि जों जे कक रि माने आबो जुदि पलिटिकल इशू जेसबना जुदि जों एलायंस नि कक जों जेसबना एग्रीमेंट खायमाना हाजारफोरनो खायमाना जे वानसक तंनाय रं गाय बरक न तंनाय आ जुदि सो थानसानि मारि जुदि सो आबुनो गसे जुदि सामं खायनाय गाय बरक फायमानो ना एक्चुअली कैसिंगो जे थकोको हिमानियो हंकाय क्लियर खेनो आबो थकोक मानियो नंग जेसक मानि हंकाय जे सार सामानि मते हंकाय जों एडीसीओ बनुखा एडीसी सगां जों एलायंस खायलेखा आबोनि उलोबो जों तैसा यूनिफिकेशन बा जॉइंट मूवमेंट न खालायना हिनि सिग्नेचर उलिखा आ थकोक मनि कौनो सामा खालायो